Good afternoon, लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय जों एसे मा होनो जोहोलाव फुरि पार्क ना मा होनो बेयाव फैदों आरोना दसे नायनोसै माबायदि गोबाङा फैबाय आरोना खिन्थु आं फैयाखैमोन नुलांबाय थायोथ'बाबो हाबनाय जायामोन आरोना दिनै हाबना नायनोसै बेयाव जोङो फास्ट फुड बायदिसिना जाखांबाय बेनिफ्राय एन्ट्रि आरोना खांथिं बिदि आरोना आइसक्रिम लादों आं आइसक्रिम फैद' थांसै सिङाव फै बायथिं दंना बाथरुमा मोजाङानो जायगायालाय बिबारा माहाय खम जाबाय आं मालाय फुङाव रिल्स बानायनासो नुदोंमोन आरोना बिबारखौ नुनानै फैनो लुगैयोमोन ओमफ्राय जों बेलेग खामानिसो फैदोंमोन ओंखायनो दसे हाबबाय आरोना अच्छा है व्यूज अच्छा है सानदे नालाय मानसिफोरजों बिराद जरा जरा दं ओमफ्राय आं बेहेनजि जाना फैदों आरोना गोजान गोजानाव थांबा खरसा जायोना नै सोरबा सोरबा खाथियावनो फैनो गोसो दंबा फैनो हागोन आरोना टिकेटआ बेसे लानायलाय जोंना 20 नो फास्ट फुडबो दंजोबो बेयावनो मोनजाजोबो दखानाव मा जानो गोसो जानो हायो आरोना बिबारा बहुत खम जाबाय दे बिबार गैला बिबारा आगोलनि बायदि गैला आरोना एसे सेरेमबाय माने मा होनगोन बेखौ थैनाय बायदि जाजोब्बाय नै खिन्थु मोजां जायगाया ना माने एसे माबा होनो गोसोखौ खान्थि खान्थि मोनो आरोना मोजां नांदों जायगायाव फैनानै सान्दुङाबो बांद्राय नङा आंथ' फुरा जों स्कुटिसो फैदोंना पालिलि जाबोखाबाय आरोना ओरैनो गोसोमखा बांसिन गोसोम जाबाय सान्दुंजों खामनानै अभारथ' नङा एसे बे खानसेयाव अखा हाबाय थादोंना माहाय एसे दुंस्रांदों आरो नै बेनो नै बेखिनियानो ना बांद्राय गुवार गैखाया एव गाखोनि फै ओइयाव नै आरो फिसा फिसा गायबावदों नै मोजां मोजां आरोना बेफोर जाजोबा जि मोजां जागोन ओमफ्राय बेयाव जिरायनोसै आंहा दसे मेंबाय थांसै बेसे थाबाय थानो आरोना ओंखारलाङो दै view बेनिफ्राय गोलोमजोब्बाय आरोना फुरा गिदिंबाय मोननै मोनथामसो रिल्सबो बानायबाय दा थांनोसै आरोना थांसै न' फारसे बियो स्टेडियाम गरेस्वर मोनबाय आरोना मलाव दसे हाबनि बाबा टफि बिदोंमोन ना मोना मिथिला दिनै मैयाबो बेलेग मलाव हाबदोंमोन मोनाखै रेनकट नायनो
गैला थांलायनोसै न'आव दिनैनि भिडिअ एसेनोसै आरो लोगोफोर ना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन टाटा बाय बाय नेनांगासिनो आरो नै